हेल' लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो न'आवनो कक'पिटखौ बोरै बानायो बेखौ दिन्थिनो सानदों। कक'पिट होनोब्ला जोङो बेखौ बुंनांगोन बर'आव नारिखल फिथाइनि बिगुरनि हासार। दा बे नारिखल फिथाइनि बिगुरनि हासारखौ जोङो फुल गायनायफ्राव बाहायनो हायो। दा बेखौ जोङो हाजों लोगोसे फुल गायनायाव मिक्स खालामनानै होयोब्ला फुला जोबोद मोजां जासोगारो। दा जोंनि गोबाङानो नारिखल फिथाइ दानखावनानै जाखांनायनि उनाव जोङो बे नारिखल बिगुरफोरखौ नाङा साननानै गोनां नङा साननानै बांसिनानो गाहरो। जों बेखौ गोबां खामानियाव बाहायनो हायो। खायफाया धुप-धुना सावनायाव बाहायो। दा जों बेखौ फुल गायनायावबो बाहायनो हायो। दा बेखौ फुल गायनायाव बोरै बाहायनांगौ बेखौ मिथिनानै लानाया गोनां। दा बाजाराव बेखौ बायोब्ला रेडिमेड कक'पिटखौ बायोब्ला गोबां दाम लासोगारो। दा जों बेखौ निजा गावनो न'आव बानायनानै लानो हायो आरो बेखौ फुल गायनायाव बाहायनो हायो। दा फार्स्टआव जोङो कक'पिट बानायनो थाखाय मा खालामनांगौ, जोङो बे नारिखल बिगुरखौ साननैसोनि थाखाय दैयाव सोमनानै दोननांगौ जाहाथे बियो नरम जायो। खायफा मा खालामो ओरैनो फिसा फिसा थुख्रा खालामनानै बेखौ ग्राइन्डाराव होयो। ग्राइन्डाराव होयोब्ला मा जाया, एसे बेजे ओंखारो, बियो आलदा आलदा जायो, सेपारेट जायो। दा जों बेखौ दैयाव सोमनानै दानग्लिनानै हासारखौ बानायोब्ला साबसिन जायो। दा बेवहाय बेजे थानाय जाया, बेजेफ्राबो गुन्द्रा जाजोबो। दा बाहायनाय आं माखासे दानग्लिखाबाय, नै बिराद मोजां हासार जादों। हासार जादोंबाबो मानो जायाखै जाखो? दा जोङो बेखौ कक'पिट होनो। दा जों बेखौ गार्डेन सयेलजों लोगोसे मिक्स खालामनानै जोंनि गायनो गोनां फुलफोरखौ गायनो हायो। दा नैबेयावहाय आं मोनसे अर्किड गायदों। अर्किडखौ जोङो हा होनानै गायनो हाया। अर्किडखौ हा होनानै गायोब्ला अर्किडआ थैयो, बेयाव बिबार बारनो रोङा जायो। दा बेयाव आं मा खालामदों, बाहाय नैबे दानग्लिनाय कक'पिटखौ बा नारिखल बेजेनि हासारखौ बेयाव टाबाव भर्ति खालामनानै बेयाव बे अर्किड बिफांखौ बाव गायनानै होनाय जाबाय। मास मोनसे मोननैनि उनावनो बावहाय मोजां अर्किड बिबार बारगोन। दा अर्किड बिबार फैयोब्ला आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिनोबो नाजागोन उननि भिडिअ'आवहाय। फैदो बिब्दिब्ला दानग्लिनानै खिन्थादिनि। दा नै बेबायदि दाननांगौ। बेखौ सिरियालि दानलाङोब्लानो फारि फारि दानफ्लालाङोबा दैयाव सोमनानै दोनोब्ला खोब सफ्ट जायो, दाननो मोजां जायो। सिखाया एसे गोबौ जानांगौ बेखौ दाननो थाखाय, नङाबा एसे बाज्ल'फिननोसो नागिरो। दा आं बेखौ दानग्लिखांनायनि उनाव नैबे टाब मोनसे दंबावो, बाव एसे कक'पिटखौ होखाबाय। दा बेवहाय नैबे आद्रा थानाय अर्किड बिफांखौ गायनानै होनाय जागोन। दा बे आद्रा थानाय अर्किड बिफांखौ आं नैबे गिदिर टाबनिफ्रायनो बोखानानै लानाय जादों। दा बेवहाय गोबां फेंखा हरो। दा बेखौ जोङो बोखानानैबो गुबुन गुबुन टाबफ्राव गायनानै लानो हायो। जाखिनि क्वान्टिटिनि कक'पिट नांगौमोन आंना दा रेडि जाबाय, दानग्लिखांखाबाय। दा फैदो बिब्दिब्ला अर्किडखौ बोरै गायनांगौ टाबाव कक'पिट होनानै बेखौ नायनानै लादिनि। दा खालामबाबो बे फुल गायखानाया गाज्रि जागोन ना। दा बिराद मोजां रोदा दङ नै बियो, थांनायाव बेनो बांद्राय सम नांनाय नङा। दा टाबाव बेबायदि हाफ बाहागोसिम कक'पिटखौ होनानै लानांगौ। बिनि उनाव नैबे अर्किडखौ दोननानै बेबायदि नांगौ एसेबां क्वान्टिटिनि कक'पिटखौ जोङो होनानै लायोब्लानो जायो। टाइट जानायनि एसे नारसोनानै होयोब्ला मोजां जायो।
दा नायदो लोगोफोर टाबावहाय कक'पिट बाहायनानै अर्किड गायनाया फ्राय आंना रेडियानो जाबाय। दा बेखौ इनडाइरेक्ट सान्दुं मोननाय इनडाइरेक्ट सानलाइट मोननाय जायगायाव साननैसो बा सानथामसो बेखौ जोङो दोननांगोन। बेनिफ्राय जोङो बेखौ बायहेरायाव बहननानै दोननो हागोन। दा आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।